खालामबाय थादों नों नबिता गाबोन समफोरै देवालि दङ आरो आंहा बमा बायनो फैसा गैया आइलै बाबाया अफिसाव थांबायमोन नामा मानो नांगौ जाखो बाबाखौलाय थाङाखैब्ला आं बाबानाव देवालिनि बमा बिहरगौमोन नोंथ' मिथिखागौ गाबोन समफोरै देवालि दं मालाय जियान सुनिय मोना बमा बायनानै रेडि जाना दंखायो आंल'सो जाम्बा जाना थानो बारा जाबाय नबिता नोंनाथाय खालि मोनसे लकडाउननिफ्राय बारासो गादा जालांनो हमबाय नों अनलाइन क्लासावथ' सानसेबो मोजां गोसो होआ बेखौथ' दोनथ' मोनसेबो टेस्टखौनो मोजाङै होनो हायाखै नों आरो आंनि सिगाङाव दा देवालिनि बमानि बाथ्रा बुंनो फैदों मा जाबावगोन दा आंना बमा मोननिनि इसेबां टेनसन बे थाया खामानि गैयालै नों आरे दरेमन नों मा बुजिनो आंनि दुखुखौ बे देवालियावथ' आइ बाबाया आंनो बमा होखानाय नङा आंनि थाखाय बमानि जगारखौबो खालामना होदों नङाब्ला जियान मोना आंखौ लाजि फोनांगोन दरेमन बेखौनो एसेबां टेनसन लायो नालै आं दंना नोंनि थाखाय देवालिनि बमा लाबोना होनो थाखाय नों जेबो टेनसन लानो नाङा दे दरेमन आं जाबाय दरेमन दायो सोलिदों 2020 सन कर'ना भाइरासआ थांबाय गोदान बोसोरा फैनो हमबाय नैबेलाय नोंनि बमनि लिस्टआ दासो हांथारबाय दाना आं जियान मोनगोन जाबाय नबिता एसेबां सिमां नुनायनि गोनांथि गैया आरो रावजोंबो कम्पिटिसन खालामनायनिबो गोनांथि गैया देवालिसो बियो रावजोंबो नांलाय खमलाय खालामनायनि गोनांथि गैया नङाब्ला गावनिसो खहा जानो हागौ ओइ नबिता बमा मोनबायना मोनाखै आं बिहरनो नागिरदों आयै टेनसन लानाङा नों गासैबो जाखाजोब्बाय आंना आरलाय दरेमोन आं माखौबा बिहरबावनि थेनसखौ होखारनो थाखाय एभेन्जार बमा आंनि एभेन्जार बमाया सफैबाय आरे नबिता नों मा खालामनो सानखो आरे दरेमन नोंथ' मिथिखागौ आं धामाका खालामनानै गाहाम मोनो बेखायनो बे खेबनि देवालियाव आं जियानमोनखौ दिन्थिनो नागिरदों आरे नुनियो सुनियो मानो गाबबाय थादों नों दानियो आरे नबिता आं देग्लाय देवालिनि थाखाय इसिबां बुरजा बमा बायदोंमोन नाथाय बेखौबो जियाना खावनानै लांबाय आरे सुनियो नों टेनसन लानाङा दे जियाना लांनाय बमाखौ आं दानो लाबोफिनगोन नाथाय नों आंखौ बेनि सिगाङाव फ्रि फायार गेलेनो फोरोंनांगोन जागोन दे नबिता जियाना लांनाय बमाया दानो बेरफ्रुनांगौ मा खालामगोन नों आंनि गासिबो बमखौ बेरफ्रुहोजोब्बाय नबिता नङाबा देवालिनि बमा बेरनाय सिगां जों सानैयासो बेरफ्रुजानो